जोङो नुदों दैबानाया हा सिङाव गोमालांनाय गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंमोन गोबां अखा हानायनि थाखायनो पान्जाब रायजोआव गोबां दैबाना जानानै खहा जानाय गोबां मानसिफोरनि जिबना दुखु दाहायाव थानाय जोङो नुदोंमोन। गोबां अखा हानायनि थाखाय पान्जाब रायजोआव 40 जनसो मानसिफ्रा थैलांदों आरो बेबायदियैनो 3,80,000निबो बारा मानसिफ्रा दैबानाजों खस्थ' मोननांदोंमोन सैनांदोंमोन आंनि अनजाग्राफोर आरो बेबायदियैनो 1,900निबो बारा गामिफोरखौ दैबानाया लोमफबदोंमोन आरो बेबायदियैनो 22थासो जिल्लाफ्राव गोबां दैबाना लोमनायफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंमोन आंनि अनजाग्राफोर, जायनि थाखाय गोबां फोथायारिफ्रा इसोरनियाव आरज खालामदोंमोन पान्जाब रायजोआव इसोरनि हेफाजाबा फैनाय बादि आरो बिसोरो दैबाना लोमनायनिफ्राय सहायखौ मोननाय बादि रायजोनि गोबां मानसिफ्रा इसोरनियाव आरज खालामदोंमोन। बेबायदियैनो थारैनो जोङो इसोरनि फिननायखौ पान्जाब रायजोआव जोङो नुनो हादोंमोन आंनि अनजाग्राफोर। गोबां धोरोमियानि बिनायखौ इसोरा खोनादोंमोन आरो इसोरा खोनासंनानै जोङो नुदों हुलुं हुथुं दैया हा सिङाव गोमानानै थांनाय जोङो नुदोंमोन आरो बेबायदियैनो इसोरा गोबां धोरोमियाफोरनि बिनायखौ खोनासंदोंमोन। बेनिखायनो फै जोङो आरोबाव प्रार्थनायाव बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होबावनि। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों 1 सामुएल 12:26 लिरनाय दङ, फोरबोखौ गिदो बिखौ बिश्वास खालामनानै गोसो मानिजों खुलुमदो, नोंसोरनि लागै बिनि गेदेर खामानि मावनायफोरखौ गोसोखांदो। फोरबोखौ गिदो बिखौ बिश्वास खालामदो आरो बिनि सोमोनांथाव खामानि मावनायफोरखौ गोसोखांदो होननानै इसोरनि रावा बुंदों। बेनिखायनो जाय पान्जाबाव इसोरनि गेदेर मिराकलखौ जोङो नुबाय, इसोरनि फिननायखौ जोङो नुबाय, जों दिनै गोसोखांनि जोङो जाय इसोरखौ फोथायो बे इसोरा बोलोगोरा, बे इसोरा जोंनि बिनायफोरखौ खोनासङो। जेब्ला जों गुरै गोसोजों इसोरनाव बिगोन बियो जोंनि बिनायफोरखौ खोनासङो इसोरनि रावा बुंदों। बेनिखायनो फै जोङो इसोरनि मावनायखौ जोङो गोसोखांनि आरो जों इसोरनियाव नांनानै थानि। समाव जिबनखौ लानानै जोङो निराशा जायो, नाथाय इसोरनि रावा बुंदों जोङो इसोरखौ बिश्वास खालामनो नांगोन आरो जोंनि जिबनाव जोंनि हादराव इसोरनि मावनायफोरखौ जोङो गोसोखांनो नांगोन। बेनिखायनो इसोरा जिरिमियाखौ बुंदोंमोन, जिरिमिया 32:26 आरो 27 बेबादि लिरनाय दङ। बे समाव फोरबोआ जिरिमिया नाबिखौ होनदों, नै आंनो फोरबो गासै मानसिफोरनि इसोर, आं मावनो हायि बबेबा गोब्राबथार खामानि दङ खोमा। बेनिखायनो बेनो फोरबोनि होननाया, नाय आंनो गासै मानसिफोरनि लागै गोथां इसोरा, आं मावनो हायि जेबो खामानि गैया होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों आरो बेबायदियैनो सोमोनांथाव इसोरनि खामानि मावनायखौ जोङो पान्जाब रायजोआव नुदोंमोन। बुहुमनि गोबां मानसिफ्रा पान्जाब रायजोनि थाखाय दैबाना लोमनायजों सैनांनाय मानसिफोरनि थाखाय आरज खालामदोंमोन आरो बेबायदियैनो इसोरनि गेदेर खामानि मावनायखौ पान्जाब रायजोआव जोङो नुदों।